गिबि गिबियावनो आङो मानगोनां खौरांगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनि मान बावग्रोबाय आरो नोंथांमोनखौ आं बरायबाय। दिनै थांनाय 30 सेप्तेम्बर 2022 इंराजि मायथाइयाव प्रेस मिट मोनसे जयनिं प्रेस मिट मोनसे जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। बे जयनिं प्रेस मिटखौ जोंहा बिटिआरनि मानगोनां धनन्जय बसुमतारिया नुजाथिनानै आरो बिथांजों लोगोसेयाव जोंनि सालबारि हालामनि इउपिपिएल दोलोनि थांनाय इलेक्सनाव आंजों जेननाय दानि टिसिएलसि चेयारमेन मानगोनां बिन'द मोसाहारि आरो बिथांजों लोगोसे बिथांनि मावथि फारियाफोरा दंखायोमोन। बिथांमोना बुंदों 597 ना 96 बिदि आरोखि बिदि नाम्बार बिपिएफनि कर्मीजों लोगोसे माखासे गुबुन गुबुन दोलोनि कर्मीफोरा जइन जादों होनना बुंदों। आं बे बाथ्रानि क्लियारफिकेसन होनो नागिरदों। सिदायैनो फंसे बाथ्रायाव थोंजों बुंनो थाङोबा बे टटेलि बिपिएफनिफ्राय जिथु मिया गावसोर खौरां बिलाइयाव फोस्रांनाय बायदिबा बे एकदम नंखाय गुखाद मिसा खोथा, टटेलि फेक रिपर्ट। बेनिखायनो आं बिथांमोनसिम इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरसिम आङो बिपिएफ सालबारि जिल्ला कमिटि एबा सालबारि समस्तिनि एमसिएलए हिसाबै आङो मोनसे खोथाखौ चेलेन्ज खालामगोन। बिथांमोना थारैनो जुदि बिपिएफनि सासे एक्टिभ वर्कार, सासे मावथि सोद्रोमा जुदि देखायना होनो हायोबा बे जयनिंआव उमुक नामनि उमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि कमिटिनि सोद्रोमा होननानै जुदि बुंनो हायोबा आङो बिपिएफ दोलोनि राजनितिखौ टेक खालामगोन आरो आं बेखौ चेलेन्ज खालामदों। बिथांमोना जे साहस दंबा बेखौ सासे सोद्रोमा देखायना होदों बे बिपिएफ। आरो बिथांमोना दा नङा, मथा मथि मोननै इलेक्सननि आगोल बुङोबाथाय 2010 बिनिफ्रायनो जोंनि दोलनि बेरेखा आरोखि 2010नि इलेक्सननिफ्राय दोलनि बेरेखा। थांनाय बारावबो जोंहा बिथांमोना थानानै खामानि मावदोंमोन, खिन्थु इलेक्सनाव जेनदों। दिनै फिन बिथांमोनखौनो आरो इउपिपिएल दोलोआव जइन खालामफिननानै मा खोथा बुंनो नागिरदोंथाय, मा जुक्ति देखायनो नागिरदोंथाय बिथांमोनासो मिथिगोन आरोखि। जाय हक खोथाया खोब लाजिथाव जादों। दोलखौ सक्तिशालि देखायनो थाखाय बे नंखाय बाखाय जइन सेरेमनि खालामनानै थाखानाय मानसिफोरखौ देखायनाय खोब गोनांथि खोथा बायदि आं सानना लायाखै आरोखि। जाथायाथ' खोब दुखुनांथाव जोंनि बर' हारिनि थाखाय। आरो फारसेथिं बुंनो थाङोबा एसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिबो थानानै सुक्तिखारिफोरनि मादाव दिनै बिदि समस्या नुजाथिहोनाया खोब लाजिथावबो खोथा जादों आरोखि। जाय हक बिथांमोननि गेदेमा दैदेनगिरिफोरा जा बिटिसिनि इएम बिथां मानगोनां प्रमद बर' सार, आसाम गभर्नमेन्टनि WBT वेलफेयार आरो वाटार रिसर्सनि केबिनेट मिनिस्टार जोंहा मानगोनां उरखाव ब्रह्म बिथांमोना, आरो दानि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो गेजेर गेजेर बे बेलायाव क्लियारफिकेसन होनो नाजाबाय थादों, दुखुबो फोरमायनायजों लोगोसे। बाथ्राया जाहैबाय मा, आंनि बायदिबा आरोखि बिथांमोना बुंदों जोङो हगारहोनो नाजादोंमोन। CM सारा गेजेर गेजेरथ' बुंबाय थादों गसिगोन आरो सुक्ति खालामखांनायनि उनाव सोखांनायनि उनाव रायलायबाय थादों, थाबैनो गगोन माबा बिदि बुंबाय थादों आरोखि। बास्तबआव आं मोनसे सोंथि सोंनो नागिरदों बिटिआर गभर्नमेन्ट बा जोंहा CM मानगोनां प्रमद बर' सारनिसिम। थारैनो
रन्जन दैमारि मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ जुदि जेलनिफ्राय बख'मानो थाखाय जुदि नाजामारदोंबा गोसो गोरबोयै बिदिब्ला गभर्नमेन्ट फान्डनिफ्राय बिथां मानगोनां रन्जन दैमारिखौ बर'नो थाखाय जिथु एफिडेभिट होनांगौ दंमोन हाइकर्टनिसिम बिदिहाय गभर्नमेन्टनि मा एफिडेभिट हाइकर्टनिसिम साबमिट खालामदों रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय बेखौ नोंथांमोननि खौरांनि मेलनि गेजेरजों आङो रायजोआ खालामनो थाखाय दाबि खालामनाय जाबाय आरोखि गोजोन्थों खौरांगिरि नोंथांमोननिसिम आरो लोगोसे बे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजोंनो सोलिबाय थानाय जे आइ दुर्गा जे फुजा बे फुजानिसिम गासै बिटिआर बासि रायजोफोरनिसिम जोंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय लोगोसे बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो आं आइ दुर्गानि सेराव आर'ज गाबो जाहाथे बिटिआर बासि जि रायजोफोर दङ बे रायजोफोरनिसिम जाहाथे माने गावबा गावनि जि जिउ खुंनाय बे जिउ खुंनायाव जाहाथे गोहो हरो बेनि थाखाय आङो आइ दुर्गानिसिम आर'ज गाबहरो जे दिनै जोङो जे खौरांगिरिनि जि मेल बे मेलखौ खुंफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय मैयासो एबा 30/9/2022 इं खालारै सालबारि प्राइमारि कमिटि सालबारि प्राइमारि कमिटि UPPL हानजानि बानजायनायाव बिथां BTCनि EM धनन्जय बसुमतारिनि नुजाथिनायाव सालबारि हालामाव मोनसे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जि प्रग्राम बे प्रग्रामखौ लानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों जों नुनो मोनदों आरो बिथांमोना बे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथांमोना दाबि दैखांदों दि बे खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदोंदि बे जि ग्रेन्ड जयनिं जि सेरेमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनियाव सा 597 जन सोद्रोमाजों लोगोसे सा 6 ex-BLT सोद्रोमाफोरखौ जयन जानायखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों बा निउसनि गेजेरजों बिथांमोना फोरमायदों नाथाय जोङो बे सा 597 जन जिखिनि सोद्रोमाफोर दङ बे सोद्रोमाफोरनि गेजेराव जोङो जेनेरेल सोद्रोमाखौ सासेबो जोंनि BPFनि हार्ड वर्कार बा हार्ड कर्मी हिसाबै जों नुनो मोननाय जायासै आरो लोगोसे जि सा 6 जन जिखिनि ex-BLT बे ex-BLTफोरा UPPL दोलोआव जि जयन जानाय बे जयन जानाय जिखिनि दाबि दैखांदों बा फोरमायदो बे ex-BLT बिथांमोनाबो थांनाय जों मिथिनाय बायदियै थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बिथांमोनखौ BPF हानजानिफ्राय माने एक्सपेल खालामनायखौ बे जिखिनि मेल बे मेलाव बिथां धनन्जय बसुमतारि जिखिनि EM बे EMआ बिथाङा बे सालबारि जि सान्तिपुराव बड'लेण्ड हेन्डलुम जि मिशन बे मिशननि मोनसे आधा खेला स्थापन खालामनो फैदोंमोन आरो लोगोसे 2 नं सालबारि समस्तिनि ST बर्डनि चेयारमेन मानगोनां बिउटि बसुमतारिनि जि हस्टेल बे हस्टेलाव बड'लेण्ड हेन्डलुम जि मिशन बे मिशननि आधा खेला स्थापन खालामनो थाखाय बिथाङा बेयाव नुजाथि फैदोंमोन बे नुजाथि फैनायावनो जि ग्रेन्ड जयनिं जिखिनि सेरेमनि बे ग्रेन्ड जयनिं सेरेमनि हाबाफारिखौ बिथांमोनखौ लानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन नाथाय जों मिन्थिनाय बायदिब्ला जिखिनि 597 जन बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों बा धनन्जय बसुमतारि जि EM बे EMआ बुंनाय बायदिब्ला 596 जन जिखिनि सोद्रोमाफोर बे UPPLआव जयन जादों बांसिनानो जिहेतु BPFनि बिथांमोना दाबि दैखांदोंमोन बियो आसलते नंखाय होननानै जों बुंगोन मानो होननानै बुंब्ला जों जिखिनि मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना अरुणोदय जिखिनि स्किम बे स्किमनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो जब कार्ड हल्डारनि जोहै गोबां फैसा सोना होगोन आरो PMAY जिखिनि जि ग्रामीण जि न' लुफुंनाय बे लुफुंनायखौ राननानै होगोन होननानै गोबां साधारन सुबुंफोरखौ बिथांमोना लिंहरनानै ज' खालामनानै बिथांमोना बे जयनिं सेरेमनिखौ लानायखौ जों मिथिनो मोन्दों थारैनो बिथांमोनखौ जयनिं खालामनो थाखाय लिंहरनाय जों मेलाव नुनो मोननाय जायाखै बिथांमोनखौ मात्र अरुणोदय स्किम जब कार्ड हल्डार आरो PMAY आरो गोबां माबा माबि आसनि होगोन होननानै बिथांमोनखौ बेंक एकाउन्ट पान कार्ड आरो आधार कार्ड गोबां माने कार्ड लानानै बिथांमोनखौ फैनानै बिथांमोनखौ जमा होनो थिननायखौसो खावलायहरनायखौसो जोङो नुनो मोन्दोंमोन दा बिनि गेजेराव बिथांमोना बुंदों जे जिखिनि जायफोर ex-BLT बिथांमोना हाबदों बा UPPL दोलोनि जिखिनि निति जि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना हाबदों होननानै बिथांमोना जिखिनि दाबि दैखांदों बिथांमोननि हाबनायनि जिखिनि थांखि बे थांखिया बिथांमोना जोंखौ BPF हानजाखौ बिथांमोना सोंखारिदों
जे 17 बोसोराव लायनो जों BPF हानजाया बिथांमोननो जेबो सुबिदा खामानि मावनानै होआखै। दा गाव गावनि जिखिनि पार्सनेलि लाइफआव जों जेबो खामानि मावना होआखै, बेनिखायनो बिथांमोना माने BPF दोलोखौ गाज्रि मोननानै UPPL दोलोआव हाबदों होननानै बिथांमोना दाबि दैखांदों। नाथाय बिथांमोना 17 बोसोर नङा 19 बोसोरनि उनावसो दिनै खिनि बाथ्राखौ मानो बुंखो? 17 बोसोर बिथांमोना रुलिंआव थानाय समाव, पावाराव थानाय समाव बिथांमोना जुदि BPF दोलोदोनो दंबा बे समाव बिथांमोना जोंखौ मानो खुद्रियासै? बे मोनसे जोंनिफ्राय मोनसे सोंथि सिखांदों। आरो बिथांमोना XBLT, बे XBLT एबा बिग्रायारि जि सोदोब, बे सोदोबखौ गावबा गावनि सुबिदा खालामनायनि मोनसे हाथियार बायदिसो जों बाहायनायखौ बिथांमोनखौ नुदों। नाथाय BLT बा बिग्रायारि जि सोदोब बा BLT बा XBLT बा बिग्रायारि, बिनि थांखिया बे नङा। बिनि थांखिया जों सिगांग्रो हारिखौ रैखा खालामनाय, बिनि उनावसो दलखौ रैखा खालामनाय, जोबथारनायावसो गावबा गावनि जिखिनि थांखि बे थांखिखौ पुरन खालामनाय। नाथाय बिथांमोना गावबा गावनि उदैनि, गावबा गावनि सार्थनि थाखायल' पुरन खालामनो थाखाय दिनै UPPL हानजायाव बिथांमोना थांदों। आरो जों मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना दिनै नङा, 10 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बिथांमोना UPPL दोलोआव नाना नाथा देहेखे UPPL हानजानि केन्डिडेट बिथां बिन'द मुसाहारि बिथांखौ माने देरहासार खालामनो थाखाय बिथांमोना गोदोनिफ्रायनो माने जुजिबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। आरो बेराफारसेथिं बिथांमोना दिनै माने गावबा गावनि थांखिखौ जाफुंहोयैनि बा गावबा गावनो जिखिनि बिथांमोननो जिखिनि सुबिदा मावना होनो हायैनि थाखाय दिनै जुदि BPF दोलोखौ गाज्रि मोनदोंब्ला बिथांमोना बबे मोनसे आदर्शजों, बबे मोनसे एजेन्डाजों बिथांमोना सालबारि हालामखौ जौगाहोनो थाखाय दिनै बिथांमोना UPPLआव हाबदों, बेयो जोंनि मोनसे गेदेर सोंथि जानानै दं। आरो बेराफारसेथिं बिथां धनन्जयजी बसुमतारी, बिथांनि मानगोनां EM, बिथाङा बुंदों जे BPF हानजाया बिथांमोननो जिहेतु 17 बोसोर जेबो खामानि मावना होनो हायाखैब्ला बिथाङा निजिनो बिथाङाबोथ' 17 बोसोर BPF हानजायावनो दंमोन। 17 बोसोर बिथांमोना BPF हानजानिफ्रायनो थांनाय बोसोराव बिथाङा माने BPF हानजानिनो टिकेट लानानै, BPF हानजानिनो गोबां सोद्रोमाफोरनि अनसायनायाव, BPF हानजानिनो गोबां नारा नाथा नाजानायाव आरो मानास सेरफांनि रायजो राजाफोरनि अननायावनो बिथांमोना दिनै मोनसे MCLA जानो हादों। नाथाय बे MCLA जानायखौ बिथाङा जानायनि उनावनो जिहेथु माने गावनि जिखिनि सुबिदा, जिहेतु BPF हानजाया माने रुलिं गभर्नमेन्टआव फैफिनासै, बे सुबिदाया गोमाजानो गिनानै रुलिं गभर्नमेन्टआव जिहेतु पावार थायाब्ला जिहेतु पावार मोना, अपजिसनाव थायोब्ला जिहेतु पावार मोना, बेखौ बिथाङा गिनानै गावनो 17 बोसोर लुटि पुटि जानानै, 17 बोसोर गावनो धोन सम्पति आरजिनानै BPF हानजाखौ गाज्रि इमेज खालामनानै बिथाङा दिनै UPPL हानजायाव